चिरांनि बिजनियाव सोमजिदों मोनसे मुगैथाव आरो लाजिनांथाव जाथाय। सुबुं समाज आरो हौवा माहारिखौ लाजि फोनांनाय जाथाया सोमजिदों चिरांनि बिजनियाव। 13 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ बिबौआ जिनाहारि खालामना गथ' जोनोम जाहोदों। भारतारि रौनिया हान्जानि आजिरा मोननाय ब्रज कुमार ब्रह्म मुंनि सुबुङा 8 थाखोआव फरायफुनाय सासे हिनजावसाखौ गथ' जोनोम जाहोदों। जाथाया सोराङाव फैयो जेब्ला उन्दै हिनजावसाया देहा फाहामसालियाव गथ' जोनोम जाहोयो। जाथायनि बागै मिन्थिनो मोननाय बादिब्ला बिजनी टाउननि वार्ड नं 1 काबुली बागाननि थागिरि ब्रज कुमार ब्रह्मआ नखरनिनो फिसौ सोमोन्दोनि 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ ड्रेस बायना होनो होननानै गामिनिफ्राय टाउन फारसे लानानै फैदोंमोन। जाथाया सोराङाव फैनायनि उनाव बिजनी पुलिसा दायनिगिरि बिबौ ब्रज कुमार ब्रह्मखौ खायो। भुगिनांनाय हिनजावसानि नखरा जाथायनि सायाव अजद सिखारनाय ब्रज कुमार ब्रह्मखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामदों। माने बियो मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय, हरसे उदै साबाय, जों अजानावबो लांबाय, दै जारिना होफैबाय। आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै, ओमफ्राय बिदि हरसे नामायथारा, सानायानो नामायथारा, ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो। ओमफ्राय जों सोरांसियाव डाक्टारखौ लेंहरबाय। डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासारि दं नालाय बेखौ लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों, बेन्डिसफोर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय। ओमफ्राय बे सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो। राजेनाव लाबोबाय, राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै। ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय, बिनाव बिजि गंनै थुबाय। थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय। ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ, आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा? बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय, फुरा बोलो माबा फैखाजोब्बाय नालाय। ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा? बेयाव खालामदों, अमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव। नामा बज कुमार ब्रह्म। दा बे काबलि बागान ना मा होनो बेयाव थायो। आंबो फुल डिटेल्सखौ मिथिया। लांजाबाय, दा लांजाबाय। बे आंनि बिहाव जायो, आंनि बिहावनि फंबायसो। जोंथ' मिन्थिया, गाव होनदों खेबनै बानायदों होनदों। जों जेबो मिन्थिया, माने खिन्थायाखैबो गथ'आ, न'आवबो जेबो खिन्थायाखै। स्कुलाव थाङो बियो 8:30 थाङो, बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव। जायो लोङो, साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो, जेबो प्रब्लेम गैयामोन आरो। मानसिया उदैयावबो नुस्राङाखै, बोरै हमनो हागोन जों? जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन, बेनो आंनिया। आंनि फिसानि जिहेथु लाइफआ बरबाद जाखाबाय, आंना मोनथाया माने बे गावनि लाइफआव जाहाथे गावबो बरबाद जायो, गाव साजाखौ मोनखानांगौ, बेनो आरो। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर, जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।